आसामनि मानगोनां मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मनि बिदा पुतुल चन्द्र ब्रह्म बिथाङा अबथिरायै दिनै बे बुहुमखौ अरायसमनि थाखाय नागारलांबाय। मख'जाथावदि मन्त्रि इउजि ब्रह्मनि बिदा पुतुल चन्द्र ब्रह्म बिथाङा दतमा गोजौसिन फरायसालिनि बारग' फोरोंगिरि, दतमा दखरा एबसुनि बारग' आफादगिरि, बर' थुनलाइ आफादनि जिउनां सोद्रोमा आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म लाइब्रेरि काम मिउजियामनि नेहाथारि पुतुल चन्द्र ब्रह्मनि अबथिरा जिउ गोमानायखौ खौरां मोननानै गोबां रायजो राजाफोरा गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों आरो बिथांनि जिउ गोमानाया थुनलाइ फोथारावल' नङा, अदेबानि गासै समाजनिनो मोनसे सुफुंखहायै खहा। बिथांनि जिउ आत्मा सोरगोथिनि थाखाय जोंनिफ्रायबो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबबाय आरो नखरनि सोद्रोमाफोरनो दाहा फोरमायबाय। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।